फ्रेंड्स नोंथांमोना सोरबा सोरबा कमेन्ट्सआव लिरदों उकिल बिमल चन्द्र मोसाहारि बिथांनि सायाव भिडिअ लाबो बिथांनि बुंनायनि सायाव भिडिअ लाबो नाथाय बिथांनि बुंनायनि सायाव भिडिअ लाबोनो हानाय आंनो केपासिटी गैया होननानै आं बुंगोन आयेन कानुननि सोमोन्दै आं बांद्राय मिथिया नाथाय आं मोनसे बाथ्रा बुंगोन आंनि अन्तरात्मायाव जि गोसोखांदों बेखौ बुंगोन स' बिमल बिथाङा बे भिडिअखौ जुदि नायफ्लाङोबा बिथाङा मिनिनोबो हागौ नो डाउट नाथाय बिनि सिगां नोंथांमोननो खिन्थागोन स' बिथाङा गावनि स्टुडेन्ट लाइफआवबो स्ट्रेट फरवार्ड खामोन जायखौ बुंनांगौ बुंखायोमोन बिथाङा जीएसबो जादोंमोन निश्चय गुवाहाटी इउनिभार्सिटियाव स' बिथाङा सासे स्ट्रेट फरवार्ड मानसि बिथाङा जेब्ला आं बिथांखौ लोगो मोन्दोंमोन बै समावबो बिथांखौ आं बेबायदिनो लोगो मोन्दोंमोन बिथांनि बाथ्राफोरा स्ट्रेट फरवार्डमोन स' नोंथांमोनखौ आं बेखौनो खिन्थागोन बिथांखौ आं लोगो मोनफेरदों गुवाहाटी इउनिभार्सिटियाव फरायनाय समाव स' बिथाङा जों मास्टार डिग्री खालामबाय बिथाङा माने एलएलबी ना एलएलएम बेबायदि खालामबाय थादों नो डाउट एलएलबी खालामदोंमोन बिनि उनाव बिथाङा एलएलएमबो खालामदों लास्टआव निश्चय स' बिथाङा दा बर्तमानाव उकिल साक्सेसफुल उकिल होननानै आं बुंगोन बिथांखौ स' बिथाङा स्ट्रेट फरवार्ड सम बिथाङा ससियेल मिडियायाव बायदिसिना बाथ्रा बुङो स' बिथाङा मा बुंदों जे 2025 मायथाइयाव बिटिआरखौ लिरनांलिया स' बिटिआरआ नोंगो बिनानै लाबोनाया बिटिआर नाथाय बियो आयेनगत भाबै दिनैसिम माने जायाखै मोगथाङाव बे बाथ्राया सैथो बिनिखायनो बिटिएडि लिरफिननांगौ खारन बिटिएडियाव एसे सिकिउरिटि दं सेफटि दं बेबायदि बुंदों आरो बिथाङा स' बिटिआरनि जायगायाव बिटिएडि लिरफिननांसिगोन नेक्स्ट 2025 मायथाइयाव जाय तारिख खालि गोरोबथाया जादोंमोन बै तारिख खालिनिफ्राय माने बिटिएडि लिरफिननांसिगोन आरो बेनि सिगां बिटिएडिमोन नालाय स' बिटिसिनि सिगाङाव बिटिएडिया एकदम माने बहुत सेफटि सिकिउरिटि दं बेबायदि बिथाङा बुंदों आयेननि बाथ्रा बुंदों बिथाङा आयेन कानुननि बाथ्रा बुंदों आरो बिथाङा बुंदों बिटिआरनि दफाफ्रा जाखायानो बेबायदि माने कनफिडेन्सजों बुंदों आरो बिथाङा स' बिथांनि बुंनाया सैथो जागोन जाया बेखौथ' समाजजों खिन्थागोन खारन बेबायदि गोरोबथाफोरा जाबाय डायनेमिक प्रसेस पलिटिक्स होनाय बुस्थुफोरा बा जिअ'ग्राफि आयेन कानुन बिसोर गासैबो डायनेमिक बुस्थु बेखौ जों जुदि संसदआव बिनि सायाव जुदि आयेन साइन पास खालामनो हायोबा थारैनो बेयो माने मावफुंजाला होननाय बाथ्रायाबो नंखायबो जागोन माने बे बुस्थुआबो कारेक्ट जाजोबो आरो बिथांनि बुंनायाबो 100% जाजोबनो हाया माने बिथाङा ओरैबायदि बुंदों दिनैसिम जिहेतु मावफुंजायाखै बे आयेन महर मोनाखै बिनिखायनो बिथाङा बेबायदि बुंदों नोंथांमोना बेखौ मिथिनाया मोजां स' आंबो बुंनाया जे बियो माने बिटिआरआ जाथारगोन ना जाथारा आयेन भाबै बा बियो मावफुंजाथारगोन ना जाथारा बेखौ आंबो बुंनाया बिथांनि बुंनायाबो जाजोबा जे बिथाङा बुंबानो जे जाजोबथारनाय नङा बेबो नङा खारन बे जाबाय नाजानायनि सायाव आं मात्र मोनसेल' बाथ्राखौसो बुंगोन बिथांनि एगेन्स्टआव बाथ्रा बुङा बिथाङा आयेन भाबै 100% कारेक्ट बाथ्राखौनो बुंदों होननानै आं बुंगोन जिहेतु आयेन भाबै बे लिरनाय महराव दाबो मोगथाङानो जायाखै बियो जों बिनासो लाबोदों सुक्तिसो जादों एग्रिमेन्टसो जादों बा गोरोबथासो जादों नाथाय बेथ' आयेननि महर मोनाखैना आरो बिथाङा बुंदों 60टा जि कन्स्टिटुवेन्सि जागोन होनना बुंदों ना 60टा कन्स्टिटुवेन्सि बे 60टा कन्स्टिटुवेन्सियाबो जानाय नङा आरो बिथांनि बादिबा आगोल जिहेतु 40 दंखायोमोन बे 40आनो थागोन बै 20टा बारायनाया बियो फेक बिथांनि बादिबा जानाय नङा आरो बे मोगथां स' बेबो मोगथां जानो थाखाय बेवहायबो मा जानांगोन आयेना पास जानांगोन पार्लियामेन्टआव बे मा जानांगोन आयेन महरै फैनांगोन आरो बिथाङा गासैखौबो आयेननि नोजोरजों बुंदों आरो बाथ्राखौ नाथाय बिथांनि बुंनायनि डिमेरिट्सखौ आं नोंथांमोननो खिन्थागोन बिथांनि बुंनायाव आं माखौ नुहुरदोंनाय बिथांनि बुंनाया मा खालामदो बर' जातिखौ डिमटिभेटेड खालामदो होननानै आं बुंगोन आरो स' लिडारफोरनि गोसोखौ सेफायनाय जागोन आरो डिमटिभेटेड स' बिथाङा माने नोंगो आयेन भाबै बियो मोगथां जायाखैबो जानो हागौ दासिम नाथाय बिथाङा अभार कनफिडेन्सजों मोनसे बाथ्राखौ लादों मा जे बे जाखाया स' जाखाया जुदि गोरोबथाखौनो जुदि जों खालामनो हादोंबा कनभिन्स खालामनो हादोंबा सरकारखौ स' बेखौ जाखाया होनना बुंनो हानाय हु आर इउ नोंथाङा सोर आं सोर स' बेखौ जाया होनना बुंनाया लिडारफोरनि गोसोखौ जायफोरा बर' जातिनि थाखाय थैथां जुजिबोदों बिसोरनि गोसोखौ डिमटिभेट खालामनाय जागोन आरो स' एसेबां थाबनो जों जेनबा बोरै जानो जे 5 बोसोरावनो जों जुदि जेनोबा बिटिआर नामनि गोजोन गोरोबथा जों खालामनानै लाबोदों जों दानो जुदि जेनोबा बोरै जानो दानो जुदि इउपिपिएल बिपिएफ बेवहायनो जों जुदि सेवनानै फोननानै थायोबा मा जागोन स' बिथाङा गिनानै फावसायदों नामा बिदिब्ला स' बिथाङा माने एसेबां गिदों जिहेतु बिटिएडि बै बिटिएडियाव मा दं सिकिउरिटि दङ माने बे थानबान जालांसिगोन बिथांनि बुंनाय मथेबा बिटिआर नामनि बुस्थुआ माने सब डेस्ट्रय जालांजोबसिगोन थानाय नंला बेबायदि धरनै बुंदों आरो बिथाङा स' एसेबां गिनायनि सम गैया बिथाङा सिगिदोंबाबो गिनाङा जायफोरा बर' जातिनि थाखाय खामानि मावदों बे गोरोबथानि थाखाय खामानि मावदों बेखौ जाफुंनो थाखाय 10 बोसोर 15 बोसोर नाजानांगोन होननासो आं बुंगोन
स' बिथाङा मिथिबाबो खायसे बाथ्रा बुंनानै डिमटिभेटेड खालामनाया मोजां आं बेखौसो बुंगोन बिथांनि बुंनायाव जेबो इनकारेक्टथ' आं दिहुननो हाखाया नाथाय आंनि बुंनाया जाबाय मटिभेसनखौ होनोसो नांगौ जे आरोबाव नाजाबाव जायाखै आरोबाव नाजाबाव ओरै नाजा बेबायदि बुंनाया मोजां जे बिथाङा जुदि बुङोबा बिटिआरनि सोलाय बिटिएडि लिरनांगोन हाउ केन इट बि पसिबल स' सासे जुदि पन्डित जानानै गोरों गोरा जानानै जुदि बेबायदि डिमटिभेसन जुदि खालामनो हायोबा बेथ' बहुत गिदिर माने गोरोन्थि होननानै आं बुंगोन आरो बिथाङा बुंदों मोनसेबो दफाफोरा मावफुंजाला होनना बुंदों स' माखासे मोनफ्रोमबोथ' होनाखै बिथाङा दफाफोरा मावफुंजानाय नंला आरो जिखिनि जाबाय बेबायदि आरो बिथांनि बुंनायफोरा क्लियार जायाखै स' मावफुंजाला माने मोनसे मोननैथ' मावफुंजानायबो जों नुद्रायथ' नङा दा जेरैहाय हमना ला रिहेबिलिटेसननि बाथ्राखौनो बुं रिहेबिलिटेसननि बाथ्रायाबोथ' कमप्लेक्सिटि दङ खिन्थु खायसे बुस्थु मोननांगौमोन रांफोर बेफोरबो मोनदो आरो माखासे एनडिएफबिनि केसफोरा माने खमायलांबाय थादों माखासेया माने लासै माने बहुत मोनसे न' मोनसे स्टेज बारनानै सहैदों आरो गामि सोसननायखौ जि नटिफिकेसन जि फोसावनाय आसाम सरकारनि बबेखानि बेबो आयेन भाबै जानांगोन न' डाउट आसाम सरकारनि आन्दाराव स' बेबायदि फोसावदों बिथा फोसावनायखौ माने जास्ट फोसावफ्लानाय बेबायदि दङ बुंनो नागिरदों आरो बेनिखायनो जायफोर नोंथांमोना बिथांनि सायाव भिडिअ लाबोनो थिनदों आंथ' लाबोनो गोसो गैया लाबनोबो गोसो गैया खारन बन्दुदो बन्दु बोरै हामा जानो नङा होमबा हि इज माइ फ्रेन्ड दाथ' बिथाङा सिनायाबो जानो हागौ बावगारनाबो थानो हागौ नाथाय मोनसे समाव जों लोगोमोन स' बिथांनि बुंनायाव नोंथांमोन आं बुंगोन अनेस्टलि बुंगोन बिथांनि बुंनायनि इनकारेक्ट आं मोनसेबो दिहुननो हाया खारन आं आयेननि सोमोन्दै नलेज गैया आं बार बुंदों बेखौ बिनिखायनो खालि आं बेखौसो बुंगोन मटिभेसनखौ सेफायनाङा माने उत्साह गोसोआव जि स्ट्रं बा हारिनि थाखाय मावनो गोसो बा बे गोरोबथानि थाखाय मोगथाङाव जाफुंनो थाखाय बिनि दफाफोरखौ मोगथां जानो थाखाय जाय खामानिखौ मावनांगौ जायफोरा मावगोन बिसोरनि गोसो उत्साहसो नांगौ माबा मोनसे जानो फिउचाराव जुदि सल्भ जायाबा जारला आरो बे उननि बाथ्रा जागोन नाथाय बे बाथ्राखौ आं नोंथांनो खिन्थागोन जे सोरहा एसेबां दम दं जे माने बे गोरोबथाखौ हमना ला बिटिएडिनिफ्राय बिटिआर लिरनायनि उनाव आसामाव सोरहा एसेबां दम दं जे जोंनि बर' हारि जाय हारियाव 15 लाखनिफ्राय 20 लाख पपुलेसन दङ बै हारिनि बबेबा मोनसे गोरोबथिखौ गोसोबादि जायनो जेरै हागौ माने दावहा सिला बादि माने सेग्लाब बोग्लाब लांगोन सोरहा एसेबां दम दं मा बेबायदि जागोन स' बेबोथ' पसिबल नङा जुदि जों प्रेक्टिकेलि नायोबा इम्पसिबल बे बाथ्राया आरो बेखौ जोङो नांगौबा जों बहुत बोसोर जुजिनांगोन 10-20 बोसोर नङा 30 बोसोर जुजिनांगोन बेखौ मोगथां खालामनो थाखाय आरो बर' हारिया दावहा नांनो थाखायनो जोनोम जादों नोंथांमोना गोसोआव लाखि स' दावहा नाङैनो इमानखिनिखौ लाबोबायबा बेनि थाखाय मानो हाया स' जों गिबियाव खौसे जाग्रो बर' जातिनि जेसेबां जि संगठन दं खौसे जाग्रो बिपिएफ इउपिपिएल खौसे जाग्रो अब्ला बे मोगथां जानो बेसेबां सम नांगोन बेखौ मानो मटिभेसन होआ जोंनि पन्डितफोरा मात्र जों पलिटिकेल गेम बेखौसो गेलेबाय थायो माने ओरैबायदि बाथ्रा बुङो जायफोर बाथ्राफोर डिमटिभेटेड खालामनाय लिडारफोरखौ दैदेनगिरिफोरखौ बेखौसो बुङो बे गासैबो आं जायफोर बाथ्रा बुंदों बे जाबाय मा आं ओरैबायदि बाथ्रा बुंनो नागिरदों नोंथांमोननो जे नोंथाङा बुंनाय बाथ्रानि माखासे ड्रबेक्स 100% नङा ड्रबेक्स बा शर्टकामिंस बा लिमिटेसन बेखौ बुंनो नागिरदों जेराव माने एसे माबा मोनसे गोरोन्थि थालांदों आं बेखौ नोंथांमोननो खिन्थाबाय बेवहाय माबाफोर गोरोन्थि जादोंबा बेखौबो नोंथांमोना नायबिजिरनानै आरोबाव रिप्लाय होनो हायो स' 100% मावफुंजाला बे सोदोबा सासेबो बर' मानसिनि खुगायाव फैनो नाङा दिनैनि तारिखाव बा बिटिआरखौ बिटिएडि लिरफिननांगौ बेबायदि जाया लोगोफोर बेबायदि जायोबा बर' जातिया जेनबाय होननानै नोंथांमोना मिथिखा जे बिटिएडिआनो थिगमोन बिटिआरआ बारा मोजां नङा बे जाबाय पलिटिकेल लेंगुवेज लोगोफोर स' जों पलिटिकेल लेंगुवेजनि उनथिं खारनाङा जिहेतु जोंनि बर' हारिनि मानसिफोरानो एबसु नामोबा मा जानो एबसुआ सोर बर' मानसि नङा होमबा स' बर' जातिनि मानसिफोरानोथ' बिटिएडिनि सोलाय बिटिआर लाना फैबायबा दा दिनै इखौ नांला इखौ नांफिनगोन होनबा बिथ' जायाना बिदिथ' जाया बेनिखायनो बेखौ मोगथां खालामनो थाखाय जों साफ्रोम मानसियानो दावहा नांनांगोन मा डिमेरिट्स दिहुनबाय थायो जे आमुगनिया जायासै आमुगनिया गोरोन्थि बेबायदि दिहुनबाय थायोबा जेबो मिनिं गैया आरो दिनै मा खालामनो हादों बिदि बुङै जेबो ओंथि गैया मिनिंलेस मोनसे पलिटिक्सआव गब'ना दं जोंनि बर' हारिया 40आनो थाफिनगोन 60 माब्लाबाबो जाया स' जों पलिटिकेल फेक्टर जा फार्स्टआवनो बर' जातिया आसामाव पलिटिकेल फेक्टर जा नुगोन बिनि उनाव 40निफ्राय 60 जायना जाया निस्सय जानांगोन आरो जुदि जायाबा बे इस्युखौ लानानै दावहा नां 10-15 बोसोर मानो मोनगोन पलिटिकेल दावहा नां डेम'क्रेटिक दावहा नां स' बेखिनिखौनो आं बुंबाय बे जाबाय आंनि रिएक्सनमोन बे जाबाय आंनि बुंनो गोनांमोन नोंथांनो मा सानो कमेन्टआव लिरदो बिटिआरनिफ्राय बिटिएडि लिरफिननांगौ जेन कन्डिसन जाया बेनि थाखाय जों गोख्रों गसंनांगोन आरो बिटिआरनि दफाफ्रा मावफुंजाला
मावफुं जाथारनांगोन बेनि थाखाय जों जुद्ध नांनांगोन जुद्ध माने हाथियारनि जुद्ध होनांगोन आरो 40 निफ्राय 60 जाथारनांगोन जिहेतु स्कोप दं बेहाय लिरनाय दं माबा मोनसे स्कोप दं खालामनो हानाय बेनिखायनो बेखौ जों एडभान्टेज लानांगोन आरो बेनि थाखाय रावबो दैदेनगिरिफोरखौ माने डिमटिभेटेड खालामनाङा होननानै जोंनि साफ्रोम बर' पन्डितफोरखौ आं बुंगोन गोसो सिङाव लानो था नोंथाङा हायोबा एडभाइसर डाइरेक्ट फन खालामनानै बुं अपेन ससियेल मिडियायाव फैनानै जुदि नोंथाङा जुदि होख्रावोबा बे जागोन पलिटिकेल एंगलनि डायलग राजखान्थियारि लेक्सार होननानै लाब गैया पन्डितफोर